लोगोफोर दिनैहाय मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव रायलायगोन प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन CEM BTC प्रमद बर' बिथाङा दिनैनि दिनाव पावाराव फैनानै जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोर बुजिबाय ओंखायनो आं प्रमद बर'खौ बुंनो सानो दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा माने BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव गोबां खामानि मावबाय होननानै बुंदों माने बिदिनो फिसारि फिगारि बिदिनो एटसेट्रा बिथाङा गोबां माने खामानि मावबाय होननानै बुङो दिनैनि दिनाव सोर साबसे मानसिया फिसारि फिगारि नि स्किमखौ मोनदों प्रमद बर' नोंथाङा दम दंब्ला बेनिफिसारिनि लिस्टखौ हो बिदि ससियेल मिडियायाव बुंबा जानाय नङा प्रमद बर' नोंथां दिनैनि दिनाव बहुत गरिब गुन्द्रा दङ नोंथांमोना ससियेल मिडियायाव बुंनायावल' एग्जाम्पल होनायाव मास्टार दिनैनि दिनाव मा खामानि मावदों फोरो सोर साबसे मानसिया अल BTC आव मोनजोबनांगौ गासिबो नोंसिनि गामि एरियानि साइडनि मानसिफ्राल' मोनबा जानाय नङा प्रमद बर' नोंथां बुजिबाय जोंनि अल BTC आव थानाय जेसेबां माने गरिब गुन्द्राफोर दं बिथांमोननो फिसारि फिगारि फार्म माबा माबि हर्टिकालचार माबा माबिनि स्किम होगोन मागोन होननानै बुंनाया फोरो आरो इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव पावाराव फैयोब्ला सापर्टारफोरनो न'खरसेयाव बयनोबो साफा साफा साख्रि होनाया फोरो आरो दिनैनि दिनाव फ्रि रिक्रुटमेन्ट होगोन होननाया फोरो दम दङब्ला नोंनाव BTC आव जुदि नोंनि BTR एकर्ड खालामनाया दम दङब्ला साफा साफा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव सोनानै हो प्रमद बर' नोंथां एस पार दा कमिटमेन्ट नोंथाङा जिबायदि कमिटमेन्ट होदोंमोन होदो दिनैनि दिनाव सोनानै नोंथांनाव दिनैनि BTR एकर्डआव प्रमद बर' नोंनाव जेबो पावार गैया नोंनाव जेबो अथरिटि गैया नोंनाव जेबो माने गावनि हारसिं मोनसे BTR आव माने साख्रि होनो हानाय जैगथा होननाय बुस्थु गैया बुजिबाय प्रमद बर' नोंथां जायनि जाहोनाव दिनै नोङो DC नि आन्दाराव थानानै BTC खौ सलायगासिनो दङ नोङो प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ नोंनो नोंनि बे BTR एकर्डआ बेनो जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय गासिबो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय होननानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन लिरबोनानै दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा CM जानो मोननानै सेटिसफाइ जादों नाथाय बाट स्टिल वी आर नट सेटिसफाइ प्रमद बर' नोंथांनि BTR एकर्ड खालामनायाव जों दिनैसिमबो सेटिसफाइ नङा आनसेटिसफेक्टरि मानो नोंथांमोननि बे BTR एकर्ड खालामनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां खहा जाबाय नाथाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ दंबावोमोन नाथाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ जोङो कन्टिनिउवासलि खालामबाय थानांगौमोन नाथाय गेजेर ससेयावनो नोंसोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन बे सलुसननि गेजेरजोंनो पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि जेसेबां माने गोरिब गुन्द्रा दं बिथांमोननि जेंनाफ्रा प्रब्लेमसफ्रा सुस्रांजागोन होननानै दिल्लीयाव बेबायदि लिरबोनानै दिनैनि दिनाव बर' हारिफोरनि गेजेराव बियो मोजां खामानि मावदों होननानै गावखौनो आइडेन्टिटि होनो नागिरो बुजिबाय सिनायथि होनो नागिरो प्रमद बर' बिथाङा लाजिनांगौ दिनैनि दिनाव आरो दिनैनि दिनाव नोङो आसाम सरकारनि आन्दाराव थानानैसो खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' नोंथां जुदि नोङो आसाम सरकारनि हेंथायै माबा मोनसे खोथा बुङोब्ला अप्रेसिभ खालामोबा नोंहा दिनैनि दिनाव गुन्दै गैया बुजिबाय दिनैनि दिनाव नोङो मानो इन्टार होनो हायाखै प्रमद बर' नोंथांनि बे माखासे माबाफोर दङ माने खौरांगिरिफोर दङ माने निउस बुथुमग्रा बिथांमोननि दिनै नोङो इन्टारभिउआव नोङो मानो बुंनो हायाखै कि खायफा बिथांमोना दिनै BTR एकर्डआ जानानै थांबाय नाथाय दिनैनि दिनाव BTR आ दिनैनि दिनाव BTC आ आसाम सरकारजोंसो सालायजादों दिसपुरनिफ्रायसो सालायजादों होननानै नोङो कुइसन सोंनायाव दिनै मानो एन्सार होनो हायाखै नोंलाय प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ नोङो